गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय सासे सेंग्रा ना एरियाया आमगुरि होननानै बुङो चिरां डिस्ट्रिक्टआवनो जों दहायहाय मोनसे सासे खुदिया 12 बोसोरनि मानसि नङा 20 बोसोरसोनि चिरां डिस्ट्रिक्ट गोजोनपुरि एरियायावहाय जोङो दिनैहाय सासे गथ'आ ड्राग्स बिनि आखायाव 20 पिस कन्टेनार दङमोन जों बेखौ हमनानै दोनथ'दों जोंनि आखायावनो दङ बे जोंनि कब्जायावनो दङ बेखौ जोंनो नेक्स्ट टाइमावहाय सेकेन्ड टाइमाव जोंनो नांगौ आरो बे गथ'खौ जोंनो इउज खालामनाय जागोन लोगोसे बिथांनि बे गथ'खौ जि ड्राग्स नागिरनाय बे ड्राग्स नागिरनायनि भिडिअ फुटेजखौ नोंथांमोननो आं दान्दिसे खोन्थालांनि। मोनबेसे कन्टेनार दङमोन ड्राग्सआ? मोनथामा बहा दङ? मोनथामा लाबायमोन ओमफ्राय मोननैखौ बैहाय गारदों आरो। मोनथामा बहा दं? मोनथामा बहा दं? बैहाय गारदों। बैयाव गारदों थ' बरननानै हो। मोनबेसे दंमोन बावहाय? बेयाव मोननै गारनाया। मोननै दङ। नों बरनना होनो हागोन ना हाया? नागिरनानैब्लाबो जोंनो नांगौ। ओमफ्राय 20था माखासेया बहाय खारखो? स्टेसनावसो लायो आं। स्टेसनाव सोरनाव लायो? स्टेसनाव डाइरेक्ट न'आवनो हरला दं। सोर बिलाय? आं नामखौ मिथिया जायखिजाया बुरै दं सासे। बुरै? औ। ओमफ्राय बियो बुरैया मा मानसि? हारसा। मा हारसा बिहारि ना मा? बिहारि ना मा आं जाथिखौ मिथिया। हा? आं जाथिखौ मिथिया। नों जाथिखौ मिथिया? बबे खन्दआव गारा नों? जाग्रा सासे नै दा जों चिराङावनो गोजोनपुरि एरियायावहाय हमबावदों मोखांखौ आं खोन्थानो सानाखै दा बियो दहाय जों जेब्ला हमदोंमोन अब्लानि समाव बियो गारनानै खारदों बियो दा बिनि आखायाव खोनानो मोनदों जों 20था दङ दा हानायमानि बेखौ जों बोखांनोखौ नागिरदों नै जों दा बाव बियो गारदोंमोन मोनथाम गारदोंमोन बियो बेखौ दा नागिरगासिनो दङ बियो दा ड्राग्सखौ नोंथांमोना नागिरनाय बा कन्टेनारखौ बै जाय गथ'आ गारहरदोंमोन बे नागिरनायखौ नोंसोर नुदोंबो जानांगौ ड्राग्सनि गोजानाव था गावखौ बासायनानै ला बे लोगोसे जुदि माबा मोनसे इन्टारेस्ट बा माबा मोनसे गोसोखौ गोजोन खालामनोब्ला नोंथांमोनखौ आं बार बुंदों ड्राग्सजों खेला दा गेले ड्राग्सआ गावनि बिमा बिफा गावनि न'खरनि बिदा फंबाय बाय बाहागि जेबो सिनाया आरो बुजिनायबो नङा ड्राग्सजों जाया जागोन सासे मानसिल' थाया बेजों गोबां मानसियानो थैलांगोन सिलाय गुलिजों सासे मानसिल' थैगोन नाथाय ड्राग्सजों 100 जन मानसिया थैनायनि मोनसे चान्स आरो खाबुआ दं आरो 100% बे थैलांखागोनबो ओंखायनो आं बुंदों नोंथांमोना जायफोर दा यां जेनेरेसन बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना स्पर्ट्सआव ओंखार मेथाइ खननाय बा जिखुनु जा रोंगौथि दं बेफोराव इन्जय खालाम बेफोराव टेस्टखौ मोनगोन बा बिनि मोजां फिथाइखौ मोनहैगोन ड्राग्सआव नोंथांमोना माब्लाबाबो जायफ्रा यां जेनेरेसन गोदान दा ओंखारफुनाय गथ'फोर बा आइजोफोरानो जा हौवासाफोरानो जा बिथांमोना मालाबाबो ड्राग्सआव इन्टारेस्टखौ दाहो बावहाय टेस्ट गैया आरो गावनि खैफोदखौ लाबोनाय जागोन जों बार बुंबाय थानाय जादों ड्राग्सनि एगेन्स्टआव आरो चाइल्ड मेरिज ना बेफोरनि एगेन्स्टआवबो जों गसंगोन आरो बिनि हेंथायैहाय जों माब्लाबाबो कमप्रमाइस खालामनाय जानाय नङा ड्राग्स हमनो थाङोब्ला बावहाय गोबां लेथा नांलाङो माब्रै बेराफारसेयावहाय आइजोफोरानो लायो बेराफारसे बै उन्दै बैसोनि सुबुंफ्रानो गाज्रि खामानियाव थांनाया बेफोराव टेस्ट गैया बेफोराव मालाबाबो टेस्ट मोना मालाबाबो इन्जय खालामनाय गैया नोंसोर जुदि एथ'रा गोसोखौ जुदि खुसि लाखिनोब्ला गोसोखौ जुदि गोजोन लाखिनोबा खेला धुला गासैबो बिथिङावनो ओंखार नोंहा भबिसत दङ थ' लोगोफोरा आं दिनै भिडिअखौ गोबां खोथा बा गोबां बाथ्राबो बुंनाय जाबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि।